बाराम बारो बेलां गावदांयैनो बारखायो सना जोथोनै लाखिनांगौ नोंनिनो दायथ' आंबो रोङा जोंनि संसार जुलिनि उनावसो रोंहैखागोन बे नाथायफोरखौ मिनि सुनायानो आलदाखा सबाय बिमा गोनांनि मिनिनायानो जुदाखा गोजोन सुदेमबाय बुब्लि नेना दङ आं सना गोजोन सुदेमबाय बुब्लि नेना दङ नै आगै नों गोदोना गुरहैग्रा दैसा खर'आ रानलांजोबबाय खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव बरायबाय नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोङो मोगा-मोगि आयदा लाबोबाय थादों आरो बेनि गेजेरनो जोङो हारिमु आयदा नोंथांमोननि गेजेराव लाबोदों गोबां बाथ्राखौ जों सावरायगोन थामहिनबा बिथांनिफ्राय जों मोनथिहोगोन लोगोसेनो जोङो बिथांनिफ्राय गोबां मेथाइखौनो खोनासंगोन जोबोदनो मिलौदो मेथाइ फंबाया खनो बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो थाखाय आरो नोंथांमोननो दिनैनि हारिमु आयदानि गेजेरजों गोबां मुहिहोनां माखासे मेथाइफोर लाबोनो थाखाय जों आखायाव लादों नंगौ जोङो हांख्रायनानै मोननो हादों मुंदांखा मेथाइ खनगिरि फंबाय लैथोमा बसुमतारी गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि जाना बरायबाय गोबां बाथ्राखौनो मोनथिगोन फंबायनिफ्राय गिबियावनो फंबायखौ फंबायनि सिनायथिखौ मोनथिनो थाखाय आखायाव लाग्रोगोन आंनि मुङा लैथोमा बसुमतारी जोंना डिस्ट्रिक्ट हिसाबै चिरां ओमफ्राय गामिया 1 नं सालबारि बेनो आरो ओमफ्राय जेन'बा गोजोननाय थाबाय फंबायनिसिम मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे फंबाया गोबां मेथाइ खनबाय बेखौ जों नुनो मोनदों गोबां मुंदांखा आरो अनसायजायो रायजो राजाफोरजोंबो पाब्लिकफोरजोंबो अनसायजायो जों बेखौ बयबो जों मोनथियो फंबायनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे गिबि जागायजेननाय माब्लानिफ्राय जानाय आंथ' जेब्ला OHS फार्स्ट इयार फरायदोंमोन आं बेंटल कलेजाव फरायदों बेंटल जुनियर कलेज बेयाव फरायनाय समाव आङो बेंटलावनो रुम भारा थादों माने लजिं थानानै ओमफ्राय मोनसे खाथियावनो मिउजिक स्कुल दं मिउजिक स्कुलनि नामखौ बावबाय आं जिखुनु सार रन्जयनि फोरोंनाय बेयावनो आं भकेल क्लासखौ लाजेनदों आरो बेनिफ्रायनो जागायजेनदों होनजायो माने बेनि सिगां आं गिर्जायाव खनबाय थाखायो माने जोंनाथ' ख्रिस्टियान नालाय ओंखायनो सानडे स्कुलावनो ओमफ्राय जेन'बा दि वर्शिप खालामनाय टाइमाव बेफ्राव खनखायो आरो ओमफ्राय आङो रोंसिननो थाखाय मोनथिनो थाखाय क्लासिकेल मोनथिनो थाखाय आं मिउजिक स्कुलाव सोलोंनाय जादों आरो मिउजिक स्कुलाव फोरोंजादों बेसेबां बैसोआव जागायजेननाय बेखौ नैबे मिउजिक लाइनाव जेन'बा आङो 17 बा 18 बिसोरनिफ्राय जागायदों ओमफ्रायो आं रेकर्डिं खालामबाय टाइमा माबायाव डिग्री लेभेलाव खालामदों जेब्ला नैबे लाइनाव बा मिउजिक लाइनाव जेब्ला फैदों बै समाव थुलुंगाया सोर जानाय न'खरनि थुलुंगाया जे माबोरै चइस खालामना लानाय फंबाया बे आयदाखौ बा मेथाइ खननाय बा नैबे गिटार दामनाय बे आयदाखौ आंनिफ्रायथ' माने थुलुंगायाथ' माने आंनि गान खननायखौ आंनि मेथाइ रोजाबनायखौ न'आवनो मिथियामोन आरो रावबो माने आं दे सोलोंदों आं दे मादों बेफोरखौ मिथियामोन आरो माने सिखाव स्टाइल होननाय जाबाय आरो बिदिसो सोलोंनाय माने न'निफ्राय रावबो बेफोरबायदि मिथियामोन माने जोंनाथ' बांसिनानो गस्पेल नालाय बेनि थाखाय आं रमान्टिकखौ माने साइलेन्टलि खनखोमानाय जादों आरो सिरि खनखोमानाय जादों जेब्ला मिन्थियो दाथ' ओंखारबाय फंबायनि गोबां मेथाइफोरा ओंखारबाय पाब्लिकफोरजोंबो अनसायजाबाय दा बै रिएक्सना माबोरै जानाय न'खरनिफ्राय जेब्ला गिबि बै मेथाइ खननायखौ नुजेनबाय रेकर्डिं खालामजेनबाय न'खरनि रिएक्सना माबायदि न'खरनिफ्रायथ' उनावहाय जेबो बुङासै माने आंबो देरबाय नालाय बेखायनो न'ना जेबो बुङासै जेन'बा मोजाङै सोलिनांगौ जेन'बा फाल्थु जानो मोना बेफोरबायदि आरो
माने जोंनाथ' दा बांसिनानो कालचाराव एसे बोरैबा जाहांलांबाय नालाय बेफोरखौ गियो आरो माने न'आव ना माने कालचाराव हाबोब्ला गाज्रि जायो बे मोनसे भुल मोनसे साननाया दङमोन बेथ' दङ आरो जोंनाथ' बिमा बिफाया गामियारि जाहैबाय नालाय माने डाइरेक्टलि फार्स्टआव जोंना बिमा बिफा गासिनाबो गाज्रिखौसो नुहुरखायो नालाय बबावबा थांबा गाज्रि जागोनदां बबावबा थांबा फाल्थु जागोनदां माने गिनाय फैयो आरो न'खराव साबेसे दं दा जोंना न'खरावहाय आं दं बाबा दं ओमफ्राय आदा दं आदाया हिनजाव लाबाय ओमफ्राय आदाना फिसाला फिसाजो सासे दं आरो ओमफ्राय आं जों बिदा फंबाय सानै गिबि खनजेननायाव माबे मेथाइखौ खनजेननाय बा रेकर्डिं खालामजेननाय फार्स्ट रेकर्डिंआ आं गस्पेल खनदोंमोन ओमफ्राय रमान्टिक हिसाबै हाथाइ फेरखावखौ खनदों हाथाइ फेरखाव फंबायनिफ्राय मोनथिबाय थागोन जों सेर फंबायनिफ्राय फंबायनि गारांजों मिलौदो खोनासंनो थाखाय नाजाबाय थागोन मिन्थिनो थाखाय नाजागोन आरो बै गिबि खनजेननाय मेथाइखौ नैबे समाव खननो थाखाय आं खावलायगोन जा टाइमाव खनदोंमोन गिबिसिनाव हाथाइ फेरखावनि मिनिस्लुनायानो आलदाखा सबाय बिमा गोनांनि मिनिनायानो जुदाखा हाथाइ फेरखावनि मिनिस्लुनायानो आलदाखा सबाय बिमा गोनांनि मिनिनायानो जुदाखा नाया नाया सानबोलाबो नायफ्रांलायो गोरबोनि मेगन खनाजों नाया नाया सानबोलाबो नायफ्रांलायो गोरबोनि मेगन खनाजों हाथाइ फेरखावनि मिनिस्लुनायानो आलदाखा सबाय बिमा गोनांनि मिनिनायानो जुदाखा नाया नाया सानबोलाबो नायफ्रांलायो गोरबोनि मेगन खनाजों नाया नाया सानबोलाबो नायफ्रांलायो गोरबोनि मेगन खनाजों हाथाइ फेरखावनि मिनिस्लुनायानो आलदाखा सबाय बिमा गोनांनि मिनिनायानो जुदाखा इसोरानो आलदायै सोरजिखादों इसोरानो जुदायै सोरजिखादों नायब्लाबो नायख'हाया नायब्लाबो अहाथारा गलाब बिबारजोंबो रुजुजाया थब्ल' बिबारजोंबो रुजुजाया बेनो आरो जोबोदनो मोजां ससे खननानै होबाय फंबाया मोजां जादों आरो बे पाब्लिकजों बोरै माबायदि अनसायनाय मोननाय बे मेथाइखौ ओरैनोथ' गोबां सुबुंफोरानो बेखौ अनसायनायखौ जों नुनो मोनदों नोंथांनि मोन्दांथिया माबायदि बेखौ लानानै आं बे फार्स्ट खनजेनायावनो मोनसे हमनो हानाय फैदोंखि पाब्लिकआ अनसायदों माने सापर्ट खालामदों बेनि थाखाय नायगिरि बिथांमोन सापर्ट खालामगिरिफोरखौ हामबाय होनो आरो फार्स्टआवनो जेन'बा इसिबां अनसायबाय जेन'बा एलबामा पिबि ना माबा प्रडाक्सनाव ओंखारदोंमोन पिबि प्रडाक्सन पिबि मोनदां माने एसे कनफिउस जादोंबो बावबाय माने ओरैनो बै मेथाइ जेब्ला सुजुयो नोंथाङानो सुजुयो आरो टिउनफोरखौ नोंथाङानो होयो नामा बेखौ औ आंनो होयो जेब्ला मेथाइ खनो बे खननाय समाव जेब्ला नैबे फार्स्ट टाइम नैबे हाथाइ फेरखावनि जेखिनि मेथाइ नोंथाङा एसे आगोलाव बेखौ खनबाय
बै समाव नोंथांनि लोगोफोर बा नोंथांनि साखाथियाव थानाय लोगोफोर आरो न'खरनि सुबुं गामियारिफोर जिहेथु बे गोबां सुबुंजोंनो अनसायजादों जों मोनथिनायाव आरो बै जेब्ला बेखौ नोंथाङा रिलिज होखांनायनि उनाव पाब्लिकनि रिएक्सना माबायदिमोन न'खरनि नोंथांनि लोगोफोरनिया लोगोफ्रा जंखायबाय आरो जेनेबा सोरखौबा लानानै खनदों आदों बेफोरबायदि आरो बुंथ'ला सोरखौ लाना खनदों माने बेफोरनिफ्रायसो जागायखायो सोमबानो माबा मोनसे गानफ्रा फंबायनिफ्राय एसे मिन्थिगोन जिहेतु नामखौ बुंलायनाङा नाथाय सुजुनायनि आइडियाखौ माबोरै मोननाय सुजुनायनि जाहोन माने मा बुङो गार्लफ्रेन्डखौ लाना बानायनाय आरो जेनेबा गार्लफ्रेन्डआ हाथाय फेरखाव नालाय बेखौ लाना बानायबाय आरो दंना गैया दा बे रिलेसनाव दंना गैला दा सोमोन्दोआव दङ जेब्ला बे मेथाइखौ खनबाय सुजुबाय बै समाव गार्लफ्रेन्डनि रिएक्सनाव माबायदिमोन एसे बुंबाय आरो जेनेबा माखौ लाना गान बानायो खोनासंगोना सङाखै नों गाव खोनासङोबो जानो हागौ हयथ' खोनासंदों माने खाथियाव थानायाव जेब्ला नोङो गुबुन जायगाफोराव थांबाय बेरायनो थांबाय बा गुबुन मोनसे आलादा मोनसे लकेसनाव जेब्ला थाङो अब्ला बै समाव फंबायनि मेथाइखौ सोरबा जुदि दामनानै खोनासङोब्ला नोंथांखौ जेब्ला सिनाया माने बे पाब्लिक प्लेसाव सिनाया नाथायबा मेथाइखौ दामनानै जुदि रंजायोब्ला माबायदि मोनो रिएक्सन गोसोखौ माबायदि मोनो माने गावखौनो गाव सानो आरोना आंबो बे लेभेलाव दं ने बेफोरबायदि आरो माने आंनि गानखौबो खोनासङो ने आरो बेफोरबायदि आरो जेन'बा गोबां मानसियाथ' सिनाया ओमफ्राय सिनायालाबोथ' गानखौ खोनासङो सोरबाया गानखौ खोनासङो दा नैबे बेलायावनो फंबायनिफ्राय आं मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेथु गोबां जों नुनो मोनो आथिखालाव मेथाइ गोदान मेथाइ सुजुनायखौ नुनो मोनो माबायदि आयदाजों थाङोब्ला बा माबायदि मेथाइ खनोब्ला पाब्लिकनिफ्राय बांसिन फल'वार आरो भिउवार्सखौ मोननो हायो मोनदांथिया माबायदि आंनि मोनदांथियाव गाज्रि मोननाङा जेन'बा पाब्लिकआ आं बेखौनो बुंजोबबाय माने जोंना दा बांसिनानो 50-50 जाबाय आरोना सोरबा ओंथि गोनांखौ खोनासङो सोरबाया ओंथि गैयै खोनासङो जास्ट भाइरेल जालाबायनाय माबा माबिखौ लालाबायना खननाय बेफोरबायदिखौ खोनासंग्रा माने खायसेया मोजांखौ खोनासंग्रा माने 50-50 जाबाय आरो सोरबाया गाज्रिखौ सापर्ट होग्रा सोरबाया मोजांखौ सापर्ट होग्रा आरो माने 50-50 जानानै दं आरो दासान्दि 50-50 बे आंनि मोनदांथि आरो जेनेबा बे आंनि साननाय दा मेथाइ जेब्ला सुजुयो बै सुजुनाय समाव जेब्ला जिखिनि रिलिक दं बैफोरखौ लिरो बै लिरनाय समाव माबायदि अबजार्भ खालामो जेब्ला नोंथाङा लिरो बे मेथाइफोरखौ लिरनाय टाइमाव आरो बेखौ सुर बोनायाव माबायदि जायो आङो माने बांसिनानो आं फेसबुक नायो नालाय आं बिराद फेसबुक नायो माने फेसबुकफोरखौ नायनानैसो आं बांसिन खालामो आरो सोरबायदि मानसिया माबायदियाव दं बेफोरखौ आरो माने बांसिनानो सेंग्राफ्रा आंनि नोजोरावहाय गावखौ सिंगेल होननानै लायो जेन'बा बैफोरबायदियावनो बानायो आरो सोरबाया रिलेसनशिपनि थाखाय मोजां होबा बेफोरखौनो नायनानै आं बर'नो आरो माने टपिकफोरखौ बेनिफ्राय दिहुनो दा गोबां बेफोरबायदिनो सासे जाफुंसार जानायनि आन्दोआव बा सासे मेथाइ खनगिरियानो बुं जायखिजाया बिथिङावनो बुं जाफुंसार जानायनि आन्दोआव सासे थुलुंगागिरि थायो नोंथांनि थुलुंगागिरिया सोर डाइरेक्टलि बुंनो हाला आं बेयाव माने गासैनिबो कन्ट्रिबिउसना एसे दंजोबो आरो माने एसे दं माने आं सोरखौबा पार्सनेलि डाइरेक्ट नाम लानो हानाय नंला आरो माने बयनिबो एसे मदद दं आरो माने समाव गावनि लोगोफोर समावहाय सोरबा बिदाफोर समा बिबथैफोर बेबायदि आरो थुलुंगाया गासैनिफ्रायबो दं फंबायनिफ्राय मिथिगोन जिहेतु खायसे जेनेबा
जे जायखिजाया सुबुङानो बुं बेनि फल'वार मोनसे थायो जेनेबा सासे नोंथाङा मेथाइ खनगिरि दा मेथाइ खनगिरि महराव इण्डियानिफ्राय लानानै बा नैबे आसामनिफ्राय लानानै हमना ला जोंनि बिटिआर ओनसोलनि मेथाइ खनगिरिफोर थुलुंगाखौ सोरखौ सानो नोङो सोरखौ फल' खालामो सोरखौ मोजां मोनो बांसिन फल' खालामनाय जाहैबाय आदा सोरजिसुमा माने आं बर'खौल' मोजां मोनखायो नालाय आं बै स्टाइलखौल' मोजां मोनो नालाय बेखायनो आं आदा सोरजिसुमाखौ आरो मानि थाखाय जेन'बा बियो फक सं खनो जेन'बा बिनि जा आंनि मोन्दांथियाव बिनि जा लिरिक्सफोर दं गासिबो ओंथि गोनां आरो बेनि थाखायनो आंखौ फल' खालामो आरो बांसिनै आरो मोगथाङाव लोगो मोनगोन ना मोनाखै सोरजिसुमा मोनबाय खिन्थु बे बाथ्राखौ बुंनाय जायाखै आरो दा नायबाय दं नायबाय बिथाङा जुदि नोंथांनि बे दिनै मोगा मोगि आयदाखौ नायोब्ला मा बुंनो नागिरगोन जेन'बा बिसोरथ' सिनियर मानसि जेन'बा बिसोरनिफ्राय थुलुंगानायखौ लुगैयो आरो आंबो जेन'बा जोंनि जायैफोरखौ बा आंनि जायैखौ फोरोंजानो लुगैगोन आरो फोरोंजानो लुगैगोन माने जेसेनो फोरोंजागोन एसेनो रोंसिनगोन नालाय माने बयबो पारफेक्ट नङाना मानसिया बेनि थाखाय आरो फंबाया मेथाइ खननायजों लोगोसेनो एलबामाव फावबो खालामनायखौ जों नुनो मोनो मेथाइजों लोगोसेनो एक्सपिरियेन्सा माबायदि जेब्ला फाव खालामदों मेथाइ खननाया आलादा मोनसे लाइनाव थांबाय जायखौ न' सिङावबो नों खननो हायो नाथाय एक्टिं खालामनो थाखाय बाहेरावबो ओंखारनो गोनां जायो दा बेनि एक्सपिरियेन्सा माबायदि गोसोथ' गैयामोन माने फार्स्टआवहाय ओमफ्राय सासे लोगोआ माने गावनि प्रडाक्सन नालाय नाङा रावखौबो नाङा नोङो थाथारनांगौ जाबाय माने आं गावखौ दाउ दंमोनखि जागोन जाया रोंगोन रोङा माने खालामफेरा नालाय बेनि थाखाय आरो एक्टिंआवहाय ओमफ्राय ट्राइ खालामबाय पाब्लिकजों मोनसे जानाय माने एसेब्लाबो खुसि आरो मोनबेसे फाव खालामखो गासै मोननै दं मोनथामानो जाबाय गस्पेल मोनसे जेब्ला आङो ख्रिस्टमास सं बानायदों होमबा बेयाव फार्स्ट आङो माने रमान्टिक हिसाबै मोननै मिन्थिबाय थागोन फंबायजों रायज्लायबाय थागोन बिथांनि गोनां बाथ्राफोरखौ जाय एक्सपिरियेन्सजों जाय सोलिबोनाय बे आयदाफोरखौ लानानै सावरायबाय थागोन फंबायनिफ्राय जोङो आरोबाव दोंसे मेथाइ खोनासंबावनोसै जिहेतु फार्स्टआव बे मेथाइखौ खनबाय इसे आगोलाव खननायखौ नेक्स्टआव माबेखौ खननाय जादोंमोन रेकर्डिं हिसाबै नेक्स्टआवहाय मोनसे गान दंमोन साख्रि बाख्रि दंनायमोनब्लानो नाथाय ओमफ्राय खिन्थु बेयो भिडिअ हिसाबै उनावसो फैदों आरो उनाव फैदों औ ओमफ्राय गाना बेनोमोन आरो ओमफ्राय बेनि सेकेन्डआवहाय मोनसे गान बानायदोंमोन आं नै आगै दैसा खर'आ रानलांजोब्बाय होननाय आरो बेखौनो खोनासंहोदो गैना गुरहैगोन दैसा खर'आ रानलांजोब्बाय मोनब्लाबो मोनाब्लाबो गुरहैयोमोन आगै बिफा गायखांजों बुनो गोसो जालायलायनाय बिमा गायदैजों बुनो गोसो जालायलायनाय नै आगै नों गोदो ना गुरहैग्रा दैसा खर'आ आगै नों गोदो ना गुरहैग्रा दैसा खर'आ रानलांजोब्बाय मोनब्लाबो मोनाब्लाबो गुरहैयोमोन नोङो आगै बिफा गायदांजों बुनो होसो जालायलायनाय बिमा गायदैजों बुनो होसो जालायलायनाय नै आगै नों गोदो ना गुरहैग्रा दैसा खर'आ रानलांजोब्बाय मोनब्लाबो मोनाब्लाबो गुरहैयोमोन नोङो आगै बिफा गायदांजों बुनो होसो जालायलायनाय बिमा गायदैजों बुनो होसो जालायलायनाय नै आगै नों गोदो ना गुरहैग्रा दैसा खर'आ रानलांजोब्बाय
बावलांजोब्बाय नामा आंगै बावलांजोब्बाय नामा आंगै सिख्ला देरनायखाय आमाय जुमाय गेलेनायाव दै सायाव गाब्रहैनाय थाखोमानाय गेलेनायाव नुद'वाब्ला नोंनि हायाव मेमब्रायनाय बेमोन आरो एसेसो गगा मोनदों इन्ट्रेस्ट फैयाखै थांगासिनो आरो जोबोद मोजां जादों बे उनाव बे भिडिअ महर फैबाय नामा बे रेकर्डिं खालामखांबाय नामा औ बेयो सेकेन्ड टाइम फैदोंमोन दां बेयाव माने आंबो ससे ओंखारनाय दं आरो बेहाय ससे ओंखारनाय दं गिटार लानानै नैबे मेथाइ खननायजों लोगोसेनो फाव खालामनाय बे मोननै आइडियाखौ सोर होग्रोनाय बेजों लोगोसेनो जे मेथाइ खननायजों लोगोसेनो फावबो खालामनांगौ बा नैबे एक्टिं लेभेलाव फैनांगौ होननानै बेयावला सासे लोगोआनो आरोना जाय प्रडिउसार बेनो बुंबाय थानाय आरो जेन'बा आंथ' ओंखारगोननि बारा सिमां गैयामोन लिङोमोन दस्राया खिन्थु आं थांथारामोन ओमफ्राय बेनियाव बोरैबा फार्स्ट टाइम ओंखारनाय जादों आरो जेब्ला फार्स्ट टाइम ओंखारदोंमोन माबायदि मोननाय माने फार्स्ट मोननायावहाय माला अखानायो गाबोनथ' बिदि जागोन ना जाया माने आरो बेबायदि आरो जेब्ला गमामायैनो बै टाइमाव फैखांनायनि उनाव माबायदि जानाय फैखांनायनि उनावथ' जेन'बा एसे खुसि जाबाय भिउसबो थांबाय नालाय नायनायनि स्टाइलाव आरो जेन'बा माथो मानसिफ्रा एसे नायसै मासै होननाय बायदि आरो एसे खुसि जाबाय मेथाइ खननायखौ एसे इउनिक लेभेलाव मोनबाय थायो सुजुनाय नोंथांनि जे सुजुनाय जिखिनि मेथाइ दङ बेसे इउनिक एसे आलादा रोखोमाव नुनो मोनो दा बैफोर मेथाइ सुजुनाय आरो जाखिनि नैबेहाय एक्टिं खालामनाय दा बे आइडियाफोरा बबेनिफ्राय फैयो नोंथांनिफ्राय माने आं माब्लाबा माने गावनो हारसिं जिरायो नालाय बै समफ्राव फैयो आरो खायसेया ओमफ्राय फेसबुक आं दहाय होननाय बायदि आरो जेनेबा फेसबुक नायनाय मानायफोरजों बांसिनै आइडिया फैयो जेनेबा बिदि बानायनांगौ ना होननाय स्टाइलाव आरो बैसागु जिहेथे रंजालि बैसागुआव बारा गोबाव सम गैला दा बैसागुनि थाखाय बेसेबां प्रिपेयार मा बे समाव जुदि स्टेज प्रग्रामफोर गुबुन जायगाफोराव जायो माने जेबो माबा खालामाखै माने आं प्रग्रामफोर लाखाया आरो प्रग्राम लाखाया लिंहरदोंमोन गोबाङैनो एक्सेप्ट खालामनो हानाय जासै आरो जाहोना बुंथ'ला दा थेवब्लाबो गोबां सुबुंफोरनियावनो नैबे बैसागुखौ लानानै सम सम रंजाथाइखौ बा बर' माहारियाव बैसागुआ मोनसे अकेसन जेराव रंजानायखौ जों सम सम नुनो मोनो बेनि थाखाय बैसागु मेथाइफोर दङ नामा आंथ' दा लाबोखसै बैसागु सम माने आंनि गानखौल' बांसिन खनो नालाय बेनि थाखायनो आंल' माने बयनाबो मोनसे स्टाइल थायो नालाय जेन'बा आंनि स्टाइला जेन'बा दस्रा नङा माने जेन'बा आंनि स्टाइलाव ओमफ्राय गुबुननि स्टाइलखौ बेबायदि आं बांद्राय माबा खालामा आरो नंगौ जेब्ला जों नुनो मोनो सम सम जोङो खायसे एसे गुवारै जों सावरायलांनो थाखाय आखायाव लादों जिहेथु जों सम सम नुनो मोनो जे गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां बर'नि देंखोगिरिफोरा बा मेथाइ खनगिरिफोरखौ जों नुनो मोनो नाथायबा मा एक्टिंनि बेलायावनो बुं जुदि नोङो मेथाइ खननायानो बुं मोनसे दोंसे दोंनै मेथाइ खनगोन बेनि उनाव एक्टिं खालामग्रायाबो मोनसे मोननै एलबामफोराव एक्टिं खालामनायनि उनाव स्रोब गोमोरलाङो सोरबाबा हाबा जानानै गारो सोरबाबा नोङो गुबुन खामानिजों बेस्थ' थानानै नैबे प्रफेसन लाइनखौ खोमोरलाङो दा बे बिथिङाव मा बुंगोन बे बिथिङावथ' माने जोंना बांसिन मानसिया सानसे साननै हाइलाइट जाबाय स्ट्रेट गोमोरो बे जाहोना जाहैबाय सोरबा सोरबा माने जेन'बा खायसे बुस्थुआखौ गाव गावनो खोमाना लायनाय जायो आरो माने सोरबाया लिरिक्स मोजां बानायना हरग्रा थायो बेफोरनि गानखौ खनबाय हाइलाइट जाबाय नेक्स्ट डेआवहाय बानायफिननो रोंला बिदियावनो गोमालांबाय सोरबा एक्ट्रेस एक्टर सायख'बाय सोरबा प्रडिउसारा मोजां खालामबाय सानसे साननै नेक्स्ट डेआव दस्रा प्रडिउसारा लांला गोमालायबाय बेबायदि आरो
दा जों नुनो मोनो सम सम गोबां जायगाफोरावनो जेराव आं गासैखौबो बुङा नाथाय नुयो आरो बिदि एलबाम एक्ट्रेसफोराबो एलबाम मोनसे बानायबाय बा मोननै बानायबाय बेनि उनावनो बेनि बेखौ गुबुनाव सिनाया सिनाय बे सुबुंखौनो सिनाया नाथायबा बेखौबो एक्ट्रेस होननानै गनायथि होयो मा बुङो बे समाव आंनिबाथ' मोनसे मोननैयावनो बे टाइटेलखौ मोननांगौबाथ' मा बुंबावनो सम सम जों बेफोरखौ जों नुयो जिहेतु सासे मोनसे एलबाम बानायबाय मोननै एलबाम बानायबाय बेनि उनावनो एक्ट्रेस बिमुं मोनबाय आरो गुबुन फारसेजों नोङो मेथाइ खनगिरिफोराबो बे मेथाइ खनगिरिनि बेलायाव बेफोरबायदि बांद्राय जाया नाथायबा फिल्म सावथुनाव ओंखारदोंब्ला बे बबेबा मोनसे सावथुन मोनसे बानायबाय बेनि उनावनो बे एक्टराव बेफोरबायदि मोनसे बिमुंखौ बर' हारिया बा गावबा गावनि सिनायथिखौ बेफोरबायदि होनानै होनायखौ जों नुनो मोनो थारैनो बे बेसेबां गनायजाथाव होननानै सानो आंनिबाथ' इसेबां गनायजाथाव नङा मानो होनब्ला जेन'बा पाब्लिकआनो खालामो जाहैबाय बेखौ मोनसे मोननै दिरुनबाय एसे माबाबाय जेन'बा भाइरेलफोर जाबाय बिनि उनावहाय पाब्लिकफ्रा बेखौनो एक्टर एक्ट्रेसनाव गनायना लायो आरो आंनि साननायावथ' इसेबां गनायजाथाव नङा मानो होनब्ला बिनिफ्राय बांसिन सोरबाया खालामो बैफोरनो सोरबाया नाम मोना सोरबाया मोनसे मोननैल' फेज दानानै जुदि नाम मोनोबा मा होनो जोङो नुदों सम सम ओरैबायदि दहाय मोननै बिथिङाव फंबाया बुंखाबाय 50-50 होननानै सोरबा मोजांखौ मोजां मेथाइ खनना सुजुनानै बा बेवहाय गोबां बाथ्रा सोनानै ओंथि गोनाङै खालामो खायसेया बिदिनो जंखायनाय माबा माबि बेवहाय सोदोब सोनानै बेखौ खालामो दा मोजांबो थाबाय गाज्रिबो थाबाय होननानै बुंनायखौ नागिरदों फंबाया दा बै बिथिङाव आथिखालाव नैबे खुगा मेथाइयानो बुं गुबुन गुबुन मेथाइखौनो बुं नोङो आब्रुथिया बेसेबां थानांगौ होननानै सानो जिहेतु जों नुनो मोनो सम सम जाय आरजाथावै खायसे सोदोब बाहायो खायसे खायसे बाहायो बेफोर बाहायनायनिफ्राय बेसेबां सांग्रांथि थानो गोनांथि दं नोंथाङा जिहेतु निजेनो मेथाइखौ सुजुयो हिसाबाव सासे सुजुगिरि हिसाबाव मा बुङो आंनि साननाया बेनो जेन'बा जोङो गोदान मुगा होननानै बांद्राय ओंथि गैयैफोर बानायनो नाङा आरो मानो होनब्ला जोंनि बर' हारिया दाबो आं सानो बै लेभेलसिम थाङाखै जेनेबा गुबुनफोरनि लेभेलसिम थाङाखै जेन'बा नोङो बलिउड हलिउडफोरजों खाफालाथ' जानाय नङा बिसोर खेबो हाइ कुवालिटि केमेराजों जों दाबो खेबो ल' कुवालिटि होमबा बेजों गोरोबहोनो नाजाब्लाथ' जानाय नङाना माने जोंनाबो सम फैगोन सानसे लासैनो आरो खिन्थु नोङो खेबसेनो गोजौआव थांनानै खेबसेनो गाहायाव फैफिनोबा बिसो आरो उसुबिदा जायो जेन'बा नोङो दिनैहाय बयजोंबो पाब्लिकजों सिनायजालायनाय लेभेलाव फैबाय गाबोननो नोङो पाब्लिकजों जोगार जालायनाय लेभेलाव फैफिनोला बिसो आरो आंनि साननाया माने गाहायनिफ्राय गोजौआवनो थाबाय थानांगौ आरो गाहायनिफ्राय थांग्रोनांगौ बिनि उनाव गोजौआव थाबाय थानांगौ आरो बेबायदि स्टाइल माने खेबसेनो गोजौआव थांनानै डाइरेक्ट गाहायाव फैनाय नङा आरो फंबायनिफ्राय आरोबाव मेथाइ खोनासंगोन जों सेर बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फंबायनि गारांजों ससे मेथाइखौ जों खोनासंबावगोन फंबाय बे बाराव माबे मेथाइखौ खनदों गुबुन हारिनिफोर मेथाइफोर सुजुयो नामा खनो नामा बिदि सुजुआ दे नोंथांनि सुजुनाय मेथाइखौनो जों खोनासंबावगोन आंनिनो गान आं गेजेरनिफ्राय खननोसै गोदान मेथाइ नङा बेयो फुराना गोजाम अके मोनसे पार्ट 1 पार्ट 2 बानायखादों आंबो बाबु बिमा ओमफ्राय बाबु बिमा 2 आरो जेन'बा एसे समाजजों गोरोबो ना गोरोबा जिखुनु खोनानोसै आरो अके रां रुफा देरसिन नङा सना अनलायनाया जोंनाव थायोब्ला महर मुस्रि देरसिन नङा सना गोरोबनाया जोंनाव थायोब्ला आंनि दुखुआव नोंबो थानांगोन आंनि खुसियाव नोंबो थानांगोन नोंनि दुखुआव आंबो थानांगोन नोंनि खुसियाव आंबो थानांगोन गोमोहां सावगारि
गाज्रि जायोब्ला सानैजों गाफुननांगोन रां रुफा देरसिन नङा सना अनलायनाया जोंनाव थायोब्ला महर मुस्रि देरसिन नङा सना गोरोबनाया जोंनाव थायोब्ला आंनि दुखुआव नोंबो थानांगोन आंनि खुसियाव नोंबो थानांगोन आंनि दुखुआव नोंबो थानांगोन आंनि खुसियाव नोंबो थानांगोन गोमोहां सावगारि जायोब्ला सानैजों जोबोद मोजां जादों फंबाया गाव सुजुनायजों लोगोसे गुबुननि मेथाइफोर खनदों नामा गुबुन सुजुनाय मेथाइफोर बेफोरबायदि खननो माने आं बांसिन जायगाखौ फल' खालामो बिनि गानखौ गोसोआव दंजोबो फंबायनिफ्राय खननो बे मेथाइखौ एसे खोनासंनो लुबैदों नुनामबो नुयै बायदि बुजिनामबो बुजियै बायदि नोंनि सना बे रावफावा खोनाथों खोनाथों आंबो बुजुसोमलायना हरो नोंखौ नुब्ला नों नायहरगोब्ला बे आरो जोबोद मोजां जादों फंबायनिफ्राय मोनथिगोन जिहेते गोदान बोसोर नैबे बैसागु बोथोरखौनो अकेशन बेस होननानै सम सम गोबां बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव गुबुन गुबुन मेथाइ सोरजिनाय बा मेथाइ दिहुननाय बे जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों जोङो गोबां देंखोगिरिफोरानो बा मेथाइ सुजुगिरिफोरानो बे खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा नैबे बा नैबे समखौ लानानै फंबाया गोदान मेथाइफोर सुजुदों नामा मालायनाथ' बांसिनानो रंजानाय जेनेबा बैसागु जंखायनाय एदावनाय माने आंना एसे सासे लोगोनि स्ट'रि आरो रियेल काहानिखौ लाना बानायनाय दं आरो ससे खोनासंगोन माने गासैबो सोदोबानो फुराना स्टाइलजों सोनाय आरो बे रिलिज बेफोरबायदिथ' बिदि जायाखै दिहुनजाबाय नामा बेयो रिलिज जायाखै बानायगासिनो माने बानायगासिनो बैसागु समावनो फैनो हागौ आरो बैसागु समाव बै हराव मानो फैया अखाफोर गावदां दिनैबो फैगोन सानना आं नाहरदों गाबोनबो फैगोन सानना आं नेबावदों बे आरो माने इनडाइरेक्टलि लांबाय आरो जेनेबा अखाफोरजों रुजुबाय बेफोरबायदि आरो फंबायनिफ्राय मिथिगोन जिहेते जों नुनो मोनदों सम सम आथिखालाव बे सोलिबाय थादों जे समाज बेरेखा माखासे सुबुंफोरा खामानि मावो बेनि उनाव सुद्रायफिनो आरो बैफोर सुबुंफोरखौ बबेबा मोनसे बैसागु बेस खालामनानै अकेशनाव बिथांमोनखौ बैसागुनि आलासि महरै हांख्रायो बबेबा मोनसे फुटबल गेलेग्रा स्टाइलखौ जायगाखौ बेखेवनो थाखाय हांख्रायो दा बेफोरबायदिनो जों मुंखौ मख'आ नाथायबा भाइरेल जानाय जाय समाजनि माखासे आरजाथावै खामानि मावग्रा सुबुंफोर बै सुबुंफोरखौ दिनै हांख्रायनायफोरखौ नुनो मोनदों खायसे बानजाय आफादफोरा गुबुन गुबुन जायगा बे बैसागुल' नङा खेला गेलेग्राल' नङा गुबुन गुबुन हाबाफारियाव बिसोरखौ हांख्रायो बे बेसेबां गनायजाथाव होननानै सानो सासे जिहेतु हारिमुजों सोमोन्दो थानाय मा बुंगोन
माने जोंना दहाय आं बुंनाय बायदि आरो पाब्लिकआ 50-50 माने बेनो जाहैबाय खोथाया माने मा होननांगौ जोङो उन्दैसाफोरखौसो जोङो जेनेबा नेक्स्ट जेनेरेसनखौसो जोङो थुलुंगा होनो नांगौ नालाय मानसिखौ आं बेफोरखौ नायनानैसो मानसिखौ लिंहरजानो लुबैयो आरो जेन'बा मोनसे गामियावहाय सोरबा गोरों मानसिया थाङोबा बैयाव खोनासंग्रा रंजाग्राफ्राथ' जेन'बा 100%आव सोरबा 1%आथ' मोजांखौ हास्थायो नालाय माने जेन'बा थुलुंगा होननाय बुस्थुखौ लुगैयो नालाय बैसोरनो रोंगोन आरो जेन'बा जिहेतु फंबाया बुंबाय जाय बाथ्राखौ इयुननि बाथ्राखौ जिहेतु मख'दों बै मख'नायावनो आं नैबे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे भाइरेल जानाय जाय भाइरेल जानाय जाय समाजनि बेरेखा खामानि मावनाय बा एसे आरजाथावै नुथाय दिन्थिनायनिफ्राय बेयो समाजजों बायकट खालामजानाय बा समाजजों मुं सुजानाय दा बैफोर सुबुंफोरखौ प्लेटफर्म होनाय लोगो लोगोनो बबेबा मोनसे बैसागुनि प्लेटफर्म होबाय बबेबा मोनसे हाबाफारि बा जायखिजाया फांसनफोराव बिदियाव जायगा होनाय बे जायगा होनाया बै उननि इयुन जोलैफोरखौ मा फोरमायनाय जादों बेयो इयुन जोलैफोरखौ थारैनो गमामायैनो बैसोरखौ जे बेफोरबायदि जायोब्लासो बैसागु प्रग्रामफोराव बा प्रग्राम गाहोनो मोनो नामा बा हमनानै ला बै फुटबलनि ग्रेन्ड मोनसे ओपनिं सेरेमनियाव बेफोरबायदि भाइरेल जाबासो थांनो मोनो नामा बेफोरबायदि मोनसे थुलुंगा होनाय जायाखै नामा बे नैबे दा आथिखालनि जिखिनि बेफोरबायदि लाइनाव थांबाय मानो होनबा नोङो सिगां सोरबा मानसिखौ नोङो हाजार मोसानो गोरोङानो जाथों हाजार नोङो टेलेन्ट गोनाङानो जाथों माने भाइरेलनि सिगां रावबो नुवा जेब्ला नोङो भाइरेल जाखांनायनि उनावसो नोङो दैखोना लाबोयोबा गोरोन्थिया जेन'बा होमबा जों पाब्लिकनिनो जागोन जेन'बा नोङो गोरोन्थिखौ मावदों होननानै जेन'बा सोरबा बुंलायोना जेन'बा एखे लेभेलाव दोननो नाङा जेन'बा बयखौबो सोलायनो टाइम होनो होनलायनानै बुङो जेन'बा बेफोरबायदि दङ नोङो सम दङ निमाहा होनायनिबो जेन'बा लाबोनायनिबो सम दङ नोङो दिनैसो बिदि जानानै नोङो अखानायनो लाङोबाथ' बे फोरोंनाय स्टाइलानो थांगोन जोंनि उन जोलैया नुगोन जेन'बा नै अमुगा बिदि जानानैसो बिदि थांबाय माथो बेफोरबायदि आरो सुंद' बिदिन्थियाव जों गोबां बुंनो हायो नाथाय नैबे बेलायावनो जिहेतु बुंबाय जे बैफोरबायदि जाबाय थायोब्ला बा ससाइटियाव मोनसे टारगेट बायदि जागोन नामा जे जोङो भाइरेल जानोसै बेनि उनाव आंबो सासे एलबामनि एक्टर बा एक्ट्रिस बा माबा मोनसे बिदि जानो टारगेट लागोन नामा लाइमोनफोरा इयुन जोलैफोरा बेफोरबायदि जुदि कन्टिनिउ जुदि खालामबाय थायोब्ला समाजा जुदि बिसोरखौ सुद्रायनो थाखाय सम होनांगौ बा सुद्रायनो थाखाय जेनेबा खाबु होनांगौ बे खाबुखौ होबाय थायोब्ला बा कन्टिनिउ जुदि लांबाय थायोब्ला थुलुंगासो होनाय जाबाय थादों नामा बैफोरबायदि सुबुंफोरखौ आंनि साननायाथ' बेयो थुलुंगा होनाय जादों जेन'बा बेफोरबायदि डाइरेक्टलि दैखोना लाबोयोबाथ' नोङो बे स्टेजाव नुनाय लोगो लोगो बयबो नुगोन ससियेल मिडिया बा नोंनि गामिनि मानसिया नुगोन उमुक आबौआ इदि जाबाय माथो फैसा खामायनायनि इजि लामा होननानैसो सानगोन आरो जेनेबा नोंथ' मोनसे स्टेज प्रग्रामाव थाङोबाथ' नोङो रायजो राजाफ्रा फैसा हरो नालाय बेखौसो नोजोर होगोन आरो इदि खनसे जायोबानो इदि थाङोबानो आङो आरामसे जानो हागोन माथो बिदि स्टाइलाव आरो बा बे जाय बानजायगिरिफोर दं फुजा कमिटि हमनानै ला नोङो बैसागु सेलेब्रेसन खालामग्रा बानजाय आफाद फुटबल खेला होग्रा क्रिकेट खेला होग्रा बै बानजाय आफादफोरखौ मा खावलायनो लुबैगोन बे समाव आंनि खावलायनाया बेनो जाय मानसिया टेलेन्ट गोनां जेन'बा गुबुनखौबो फोरोंनो हानाय गुबुनखौ लामा दिन्थिनो हानाय बैफोरबायदि मानसिखौ लां आरो जेन'बा गामिनि बा सोरबा एरियानि मानसिफ्रा जौगालांफानाय बायदि 100%आव 90%आ सोलायाबो जानो हागौ खिन्थु 1% बेफोरथ' सोलायगोन सोरबायाथ' खोथा लायो सोरनिबा बुंनायखौ फंबाया जिहेतु नैबे बाथ्राखौ बुंबाय जाखिनि बानजाय आफाद दङ बांद्राय जेन थुलुंगा जेन होआ बेखौ जेन फंबाया खावलायबाय जिहेतु जों नुनो मोनदों जे
मेथाइ खननायजों लोगोसे बा बर' सावथुन मुलुगनि गोबां सुबुंफोरानो आथिखालाव शर्ट मुभिफोर बानायबाय थादों लोगोसेनो बैफोर शर्ट मुभि गाग्राफोरखौ बिथांमोनखौबो एक्ट्रेस एक्टर होननानै बिमुं होयो दा माबोरै जाथाव बेयो दाथ' पाब्लिकनि सायाव जाहैबाय पाब्लिक बेस नोङो सोरबा मोजांजोंबो सोरबा गाज्रिजोंबो एसेल' फेमास जाबानो जोंनाथ' पाब्लिकफ्रा साथाम साब्रैसो थांनानै सेल्फि लाबायथाय हगारबायथाय माथो होनबावनो एक्टर जाहैजोब्बाय आरो जिहेतु मेथाइ खननायखौ जागायबाय फंबाया गिटार दामजेननाय माब्ला सोलोंजेननाय गिटारखौ आङो माबानिफ्रायनो गेरजानिफ्राय आरोना जेब्ला गोरलै जागायजेननायनिफ्राय गेदेरफोरनि सिनियरफोरनि नायबाय जा एसे रोङो ओरैनो दामलाबायबाय आरो गावनि आन्था होननायनि बेनि अनगायै गिटारनि अनगायै गुबुन माबाफोर दामबावो नामा आं गुबुनथ' जेबो दामा दामलाबो जासै ओरैनो आरो होमबाबो बिदि पारफेक्ट नङा आरो बे बुस्थुखौ जास्ट ओरैनो एसे एनै गावनो आन्था होननायल' आरो माने बे बुस्थुआव आं गुबुननो फोरोंनो हानाय माने टेलेन्ट गैया आरो नेक्स्ट ओरैनो मा प्रजेक्ट लादों नेक्स्टआवथ' ओरैनो आं थाथ'नायसै होननानै जेबो प्रजेक्ट लायाखैमोन ओमफ्राय दा आं दहाय खननाय मोनसे बै हराव मानो फैया अखाफोर गावदां ओमफ्राय मोनसे दंबावो आरो बेखौ खालामगोन आरो खालामनानै आं रेकर्डिं खालामनानै दं मिउजिक होनानै दं आरो बे फंबाया सिगाङाव खननाय मेथाइखौ आबुं खोनासंनो लुबैदों खनसे आबुङै मोजां मोननाय फंबाया सिगाङाव रेकर्ड खालामखांनाय बाबु बिमा होनलाय नाय समफोरा माला फैबावगोन ओइ बाबु बिफा होनलाय नाय दिनफोरा माला फैबावगोन सिमां जोंनि जाफुंजानो नोंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो आंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो नोंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो आंबो लुबैबाय ओइ बाबु बिमा होनलाय नाय समफोरा माला फैबावगोन बाबु बिफा होनलाय नाय दिनफोरा माब्ला फैबावगोन सिमां जोंनि जाफुंजानो नोंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो आंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो नोंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो आंबो लुबैबाय संसार जुलिनि उनाव सोलोंहैखागोन बे नोंबो रोङा आंबो रोङा जोंनि संसार जुलिनि उनाव सोलोंहैखागोन बे गोबाय देरायावनो जयै थागोन उखुमजों नुहुरनाय हाथरखि जयैनो सानगोन नोंखौल' नांगौ आंनोबो सना आंखौल' नांगौ नोंनोबो सना नोंखौल' नांगौ आंनोबो सना आंखौल' नांगौ नोंनोबो सना बाबु बिमा होनलाय नाय समफोरा माला फैबावगोन ओइ बाबु बिफा होनलाय नाय दिनफोरा माला
जोंनि जाफुंजानो नोंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो आंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो नोंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो आंबो लुबैबाय नोंबो रोङा आंबो रोङा जोंनि संसार जुलिनि उनाव सोरोंहैखागोन बे गोबाय देरायाव फंबायखौ नुनो मोनदों बेवहाय एक्टिं खालामनाय माब्ला सननिमोन बेयो 2024 मोनदां 2024 जानुवारि फेब्रुवारि ना बेफोराव मोनथाय बावबाय माने बे गिबिमोन नामा फंबायना ना बे बै मोनसे सिगां दङ नोंनि सिन्दुरानो होननाय नोंनि सिन्दुरानो गिबि सिगांसिन माने बै माबे जायगायाव शुटिंखौ लादों माने आंथ' लकेसननि नामखौ मोनसे क'क्राझाराव जेनेबा थांनानै मानसिफ्रा नैबे जिल्ला वाइसआव नायोब्ला क'क्राझाराव लाजोबदों औ क'क्राझाराव लाजोबदों आरो चिरांनि दंना गैया बेहाय बेयाव चिरांनि गैया मोनसेबो एलबाम बानायनायनि एक्सपिरियेन्सा माबायदि जेब्ला मेथाइ खननाया आलादा जाबाय एलबाम बानायोब्ला मेथाइ खननायजों लोगोसेनि एक्टिंआथ' थाखाबाय बे एक्टिं खालामनायनि थाखाय लकेसन बेसआ माबायदि जायो शुटिंफोरा माबायदि जायो जेनेबा बे जाय कनसेप्टखौ बानायदों बैनि सायावसो जाहैबाय मानोना बेयाव जों जास्ट थांनांगौल' आरो थांनानै जा फोरोंदों बेखौल' मावनांगौ आरो जेनेबा ओंखारनांगौ थाबायनांगौ बेफोरबायदिल' आरो सानबेसे लानाय बे खालामनो साननै लादोंमोन खोमा बांसिनानो जोंना साननै बानायखायो नालाय बर'फोरना साननैयावनो दिहुननाय औ साननै ओरैनो एडिटिं खालामोब्ला बेसेबां गोबाव बेयावथ' जेनेबा मोजां बानायथारनो होनबा सानब्रै सानबा बेफोरबायदियानो नाङो आरो सानब्रै सानबानि उनाव दिहुननो हायो दाथ' बर'नि गोबां जों नुनो मोनदों खुगा मेथाइ बैसागु मेथाइ दा बेफोरखौ दिहुननायखौ जों नुनो मोनगासिनो दङ थ' मोनथिगोन फंबायनिफ्राय जा बैफोर जेब्ला मेथाइ दिहुनो बे दिहुननायाव ओरैनो कस्टआ बेसेबांसो गोलैयो रांखावरिफोरा बेसेबांसो खरसाफोर थाङो बे बांसिनानो बे गावबागाव स्टुडिअनि सायाव जेन'बा सोरबाया खम लायो सोरबाया बारा लायो बेफोरबायदि आरो जेन'बा ओमफ्रायो मोनसे बुस्थुआ जाहैबाय मेनुवेल सोनायनि सायाव सोरबा गिटारबो सोगोन सोरबा सेरजा सोगोन सोरबा खाम सोगोन बे माने एक्सट्रा थांजोबो आरो जेन'बा माने मोनसे एक्सट्रा माने गिटारनि गिटार आलादा फैसा जेन'बा नोङो सिफुं आलादा सोरबा नोङो खामफोर होयोबा बे एक्सट्रा बेफोरबायदि सोलियो माने एक्सट्रा थाङो ओरैनो आबुं जुदि मोनसे एलबाम बानायोब्ला बे कस्टआ बेसेबांसो गोलैगोन जेन'बा नोङो मोजां बानायनो हाबा नोङो कुवालिटि गोनां बायदिसिना बानायनो हाबा 1 Lसआनो थांगोन आरो बेफोरबायदि आरो दानि जोंनि बर'फोरनाव बेनि सर्सफोरा माबायदि फैनायखौथ' आंथ' माने जाय भिउस थाङा बेखारसो होनना सानना लायो माजों दिपेन्ड जायो बांसिन जेन'बा बांसिनानो बेनो भिउसनि सायाव सोनारो दा बेवहाय जों नुनो मोनदों सम जों गोबां बेफोरबायदिनो जों मेथाइ होयो बा मेथाइ जेब्ला रिलिज जायो बे रिलिज जाखांनायनि उनावनो बेखौ काट खालामनानै फेसबुक नङाब्ला सोरबा इउटुबाव बेफोरबायदि रिआपलड खालामफिननायखौ जों नुनो मोनदों दा बे बिथिङाव माबायदि जायो जेब्ला होयोब्ला रिआपलड होफिननाया जाहैबाय बे हुदाया मोजाङा होनना सानना लायो आरो आङो माने जेन'बा इसिबां नोङो सासे प्रडिउसारा हारिखौ बा कालचारखौ जौगाथों होननानै थाखा फैसा गारनानै बानायो नोङो बेखौनो गाबोननो सोरबा रिआपलड होना होयोबा ओरैनो मोनखाया जोंनि बर'नियाव ओरैनो मोनखाया बेखारखा माने थांखायो जेनेबा नोङो भिउस मोनाबाथाय नों बेखारानो जाखायो आरो नोङो भिउस मोनबाबो नोंहा जोंनि बर'फोरना थोजासे भिउस फैयाना बेबायदि आरो जेनेबा सुबुं अनजिमायाबो खम जोंनाथ' खम सुबुं अनजिमाया नायग्रायानो गैयाबा दासो दंबावसै एसे जाहांदों दासो जुदि नोङो जाहांनायावनो नोङो डाउनलड खालामनानै हगारना होफिनोबा बेनि भिउसआथ' रानगोन नालाय जाय प्रडिउसार जाय सेकेन्ड टाइमाल' होदों बेजों रानगोन भिउसआ आरो जेसेबां नोङो डाउनलड खालामनानै होलांबाय थागोन गासिबो रानगोन भिउसआ होमबा बै जाय अरिजिनेल बानायग्रा
बै गोग्लैहैगोन आरो जेनेबा बिदि खालामजायोबाथ' आरो बे प्रडिउसारा नेक्स्ट टाइमाव बानायनो गोसो जानाय नङा माने माथो बिदिसो कपि खालामो बेफोरबायदि जागोन आरो ओंखायनो बे हुदाया मोजां आरो जों सम सम गोबां बेफोरबायदि नुनो मोन्दों जिहेतु खेबसे आपल'ड होखांबाय सोरबा होखांनायाव नेक्स्टआव माने बेखौनो गुबुना माने कपि खालामनानै बा आपल'ड बेफोरबायदि होनायखौ जों नुनो मोनो बेनि बेलायाव जेनेबा खायसे एक्सन लायो खायसे एक्सन लानायाव उसुबिदा जायो दा बेखौ जों नुनो मोन्दों दा बैफोर सुबुंफोरा जाय बिथांमोना बेफोरखौ बा नोंथांमोननिफ्राय कपि खालामनानै जे लाग्रा बै सुबुंफोरखौ जोबथायाव मा बुंगोन जोबथायाव बेनो जेन'बा जाय मानसिया खस्थ' लादों बिनि खस्थ'नि फिथाइखौ माने आवलायनानै होनो नाङा आरो जेनेबा खहा खालामनानै होनो नाङा जेन'बा बेयाव मोनसे इन्ट्रेस्ट थानाय थाखाय थाखा थांदोंब्लाबो फैसा थांदोंब्लाबो बानायदों नोङो दिनै गाबोन नोङो बेखौनो नोङो जेनेबा सिखाव खामानि मावनानै होयोबा दुखु मोनगोन सासे मालिकआ जुदि नोङो सना रुफा थानाय बुस्थुखौ सोरबा सिखाव खावना लाङोब्लाथ' दुखु मोनखायो नालाय माने जाय मा होनोमोनलाय प्रडिउसार जाय थाखा फैसा गारदों बिनि खहा जागोन ओंखायनो बे खामानिखौ मावनाङा आरो जेनेबा फंबायनिफ्राय आं मिन्थिगोन जिहेते जोंनियाव गोबां मेथाइ जाखांफु मेथाइ खनगिरिफोर आथिखालाव जाबाय बेनि अनगायैबो जोङो नुनो मोन्दों सावथुनजों जिहेतु नोंथाङा फावखुंगुरबो बायदि जिहेतु रल लाबाय दा बे हिसाबाव गोदान फावखुंगुरफोरबो ओंखारदों जेराव माखासेया सोलोंथाइ लानाय आरो माखासेया सोलोंथाइ लायाखै खनसेनो बे प्लेटफर्माव बा हारिमु आयदा नैबे आयदायाव फैनो सानदों बा फैदों दा बैफोर बिथिङाव जुदि सोलोंथाइ लायालासेनो डाइरेक्ट जुदि फैयोब्ला जेंनाफोर गोग्लैयो नामा दा बिथांमोनखौ मा खावलायगोन जोङो मोनथिनो थाखाय बांसिनानो एसेब्लाबो जोङो सोलोंथाइखौ लानांगौ होमबासो जोङो मोनथिगोन जेन'बा बबेयाव मा नांगौ बबेयाव मा नाङा होमबासो बेफोरखौ मिथिगोन जोङो खेबसेनो फैयोब्ला जेन'बा नोङो सासे डाइरेक्टरा बुंबाय नोङो इदि बानायनो हायासै होमबा गावनिबो खहा जाय बिथोन होग्रा बेनिबो खहा बेफोरबायदि जायो आरो बेनि थाखायनो एसेब्लाबो गासैबो सोलोंथाइ लानांगौ आरो खेबसेनो फैद्रायनायाबो मोजां ना जेन'बा सोरबाया सोरनिखौबा नायनानैनो रोङो बेफोरबायदि आरो जिहेतु फंबायखौ मिथिगोन जोङो नैबे बेलायाव बा हारिमु बिथिंखौ फंबाया एसे आगोलाव बुंबाय जे नोंथांनि न'खरा गामियारियाव बे साननायफोरा खायसेया एसे आलादा रोखोमाव खायसे सानो जेन'बा नों एगजामपोलखौ नोंथाङा होदोंमोन बा फंबाया होदोंमोन जे गोदोनि मानसिफोरा हारिमुआव ओंखारोब्ला गाज्रि नोजोरजों बेफोरबायदि नायो बेफोरखौ बुंनो नागिरो दा बै बिथिङाव नोजोर बोनानै थारैनो हारिमुआव ओंखारोब्ला सासे लाइमोना बा सासे मेथाइ खनगिरि दा सुजुगिरि दा गाज्रि जायो नामा गाज्रि लामाजों थाङो नामा जेन'बा जोंनि बिमा बिफाफ्रा फिसाफोरखौ हगारसारोबा बेनो आरो आंनि साननाय बायदिला बे सोरबाया गाज्रियानो जाहैगोन आरो जेन'बा सोरबाथ' बिमा बिफा जोथोन लाया जेन'बा हारिमुआव थांदों उमुआव मोसाहैदों उमुआव थांदों उमुआव गान खनहैदों नोङो बिमा बिफाफ्रा एसेबो खबर लायाबा बे थांखागोन जेन'बा बांद्राय गोसोबायदि हगारोबा आरोना ओंखायनो आंनि साननाया बेनो बिमा बिफाफ्रा बा गार्जेनफ्रा दायथ' लानांगौ आरो जेन'बा गावनि फिसाया मै थांदों मादों बेफोरखौ एसेब्लाबो कालसाराव थांदों होननानै हगारद्रायनो नाङा आरो जेन'बा बेनो कालचार लाइनजों जुदि थाङोब्ला सासे लाइमोना गावसुंथा जानो हागोन ना हाया थामहिनबा बिथाङा जिउखौ दैदेनलांनो हागोन ना हाया बायदि नोङो प्रफेसनेलि जायोबा हागोन बायदि मोनो खिन्थु नोङो जास्ट आदा सदा ओरैनो जास्ट टाइम पासनिबा बे जानाय नङा आरो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो दा एसेब्लाबो जोङो प्रग्राम मोनोना जेरै मेथाइ खननायफ्राव नोङो बैसागु प्रग्राम मोनो मायो बेफोरजों एसे आरो नोङो जुदि प्रग्रामखौल' नेबाय थानानै नोङो खामानि मावाबाथाय उन्दुबालाय बे सेस जाहैखागोन एसेब्लाबो
माने लाइमोना बेजोंबो माने गावखौ सुंथानो हानाय मोनसे केपासिटिया दङ औ दङ जोङो 100% बुंनो हालाबो जेनेबा 75%खौ बुंनो हागोन आरो जेनेबा थांना थानायनि एसेलाबो लामा दं आरो जोबथायाव मिथिनो थाखाय नाजागोन जिहेतु लाइमोनफोर जाखांफु लाइमोनफोर जिहेतु जोंनाव दङ जाय आब्रुथिजों लानानै मेथाइ सुजुआ माने मेथाइ खनलाबायो आरो बेनि अनगायैबो आब्रुथि गैयै माखासे जों थासारि जोङो मोननै ससियेल मिडियायाव सम सम जों नुनो मोनो जे गाज्रि रावथारजों गाज्रि सोदोबथारजों बाहायनानै मेथाइ खननायखौबो जोङो नुनो मोनदों दा बैफोरखौ नायग्रा अनसायग्रायाबो गोबां दं दा बेफोरखौ नोङो भिडिअ जुदि गाज्रिफोर नुयोब्ला बेखौ शेयार खालामग्राया गोबां सुबुंफोरानो बा खायसे सुबुंफोरखौ जों नुनो मोनो दा बे बिथिङाव फंबायनिफ्राय आं मिथिगोन जे बैफोरखौ जाय लिरो बा सुजुयो बा जाय खनो बे खनग्रा सुबुंखौ दोननानै गार्जेनफोरखौ मा खावलायगोन गार्जेनफोरखौ बेनो खावलायनाय जेनेबा गावनि फिसाफोरखौ एसेलाबो नायनांगौ जेनेबा मा खनदों मा खनाखै नोङो फिसालाया खननानै नोङो फेमिलियावनो खोनासंफिनजालै गान खनोबा बोरै जानो जेनेबा नोङो बिमा बिफा न'खरनाबो एसे दायथ' लानांगौ आरो नोङो मोजांखौ थुलुंगा होनांगौ अबेबा नोङो फिसा गाज्रि मावदोंबा नोङो बेखौ बुंनांगौ नोङो समाव रायबो समाव बुबो होमबाबो नोङो माने मोजाङाव लाबोनांगौ आरो जों बिमा बिफायाथ' मोन्थाय दंखायो जेनेबा फिसाया गाज्रि जायोबा रायनो बुनो बेफोरखौथ' खालामनो हायो जेनेबा एसे एनै बुजाय बुनायजों नङालाबो रायनायजों नङालाबो एसे एनै बुजाय मोजां बानाय मोजां खालाम बिदि नङा दिनै खननानै नोङो गाबोननो नोङो फेमिलिबो खोनासंजाया समाजावबो खोनासंजाया न'खरावबो खोनासंजाया गामियाव खोनासंजाया बिदि खालामोबालाय बोरै जानो फंबायनिफ्राय मोननैसो मेथाइ खोनासंगोन बेनिफ्रायनो फंबायजों बिदाय लागोन आङो गेजेरनिखौ खननायसै जेनेबा आंनिनो गान आंनि गानबो माने गोबावसै नालाय खननाया बेखायनो एसे बावदबो नागिरो आरो जोनोमाबो खनसेल' थैनायाबो खनसेल' नोंजों आंजों जुलियाबो जिउआव खनसेल' जोनोमाबो खनसेल' थैनायाबो खनसेल' नोंजों आंजों जुलियाबो जिउआव खनसेल' रादाय होनानै समाय लानानै फिरायफिननो लाङा नों सना माने आंल' खनबाय माने एसे गोजोन सुदेमबाय बुब्लिना दङ आं सना गोजोन सुदेमबाय बुब्लिना दङ लांदां खाफालाव सिन्दुरजों आं साजायगोन सना फांदां बिखाखौ जुलिनि मालाजों आं साजायगोन गोजोन सुदेमबाय बुब्लिना दङ आं सना गोजोन सुदेमबाय बुब्लिना दङ सुदेमबाय बुब्लिना दङ आं सना गोजोन सुदेमबाय बुब्लिना दङ गोजोन सुदेमबाय बुब्लिना दङ आं सना गोजोन सुदेमबाय बुब्लिना दङ लांदां खाफालखौ सिन्दुरजों आं साजायगोन सना फांदां बिखाखौ जुलिनि मालाजों आं साजायगोन गोजोन सुदेमबाय बुब्लिना दङ आं सना गोजोन सुदेमबाय बुब्लिना दङ
दान्दिसे बेरायहैनि हनै बेलासि समा फैबाय सनाहा थुदो दान्दिसे बेरायहैनि थखन थुनाय समा फैबोला गोसोआव हांमा थालांदों मानसिनि जिउआ अरायनि नङा थैनानै थाङोब्ला नुनाय नङा समायना मिथिंगा बिफां लाइफां हाग्रानि गराय मैदेर हाग्रानि गराय मैदेर हनै बेलासे समा फैबाय सनाहा थुदो दान्दिसे बेरायहैनि हनै बेलासे समा फैबाय सनाहा थुदो दान्दिसे बेरायहैनि थखन थुनाय समा फैबोला गोसोआव हांमा थालांगोन मानसिनि जिउआ अरायनि नङा थैनानै थाङोब्ला नुनाय नङा समायना मिथिंगा बिफां लाइफां हाग्रानि गराय मैदेर हाग्रानि गराय मैदेर जोबोदनो गोजोननाय मोनबाय फंबाया जोबोद मोजां मोजां जे मेथाइ खननानै जोंनो बड'लेण्ड बुब्लिनो आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव मेथाइ खननानै दिन्थिबाय थारैनो जोबोद नोंथांमोनाबो खोनासंनानै जोबोदनो थुलुंगा मोनदों मोजां मोनदों आरो बिथांनिफ्राय फंबायनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो सावरायबाय सावरायनायनि गेजेरजों जोङो गोबां जाय आरजाथावै मेथाइ खनग्रा आरो जाय बे समाव फावखुंगुर बायदिसिना जोङो आयदाफोरखौ बै आयदाफोरखौ लानानै एसे एसे जों सावरायनो थाखाय नाजाबाय थादोंमोन आरो जायखौ जाफुं महर मोनबाय आरो बेनि अनगायैबो सासे लाइमोना थामहिनबा मेथाइ खनगिरि बा हारिमु बिथिंजों सासे लाइमोन बे लाइमोना जिउ सुंथानो हागोन ना हाया बेनि सायावबो फंबायनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिनो मोनबाय लोगोसेनो नोंथांमोना मिथिगौ जे आथिखालाव जाय आरजाथावै बा समाजारि बिजोङाव भाइरेल जानाय आरो नंखाय जे जाय आयेन बेरेखा जाय समाजनि थाखाय बेरेखा बैफोर बायदि सुबुंखौ खायसे खायसे जायगाफोराव प्लेटफर्म होनाय बा प्रग्रामफोराव लेंहरनाय हांख्रायनाय बिनि सायावबो फंबायनिफ्राय मोनथिनो मोनबाय लोगोसेनो रायजो राजाफोराबो बे समाव गोबां नैबे समाव बिजिरनायनि बा थियारि खालामनायनि सम मानोना आथिखालाव जों नुनो मोनदों दि सम सम भाइरेल जानाय सुबुंफोरखौनो गुबुन गुबुन जायगाफोराव प्लेटफर्म होनाय दा बेफोरखौ नुनो मोनदों नोंथांमोनाबो जे बानजाय आफादफोर दङ गुबुन गुबुन सुबुंफोर दङ जाय हाबाफारि खुङो बै हाबाफारि खुंग्रा सुबुंफोराबो बेखौ साननाया गोनांथि दं होननानै सानो बा साननाया गोनांथि दं होननानै बे समाव बुंनो नागिरो लोगोसेनो जोङो बिथांनिफ्राय जों सावरायबाय जे फैबाय थानाय समाव फंबाया माबे मेथाइखौ गोदानै दिहुननो थाखाय आखायाव लादों बा थियारि जादों बेनि सायावबो मोनथिबाय बा फंबायनिफ्राय जों मेथाइखौ ससे खोनासंबाय लोगोसेनो नैबे समाव बे फंबाया बा फंबायजों सावरायनाय बा हारिमु आयदा बा मोगा-मोगि आयदा बे आयदायाव फंबाय दान्दिसे सम लाबोबाय आरो मिलौदो देंखोजों जोंनो मेथाइ खननानै दिन्थिबाय दा हाबाफारिनि थाखाय प्रिपेयार नामा फंबाया फैगौ बैसागु बोथोराव जिहेतु गोबां प्रग्रामफोर जायो स्टेज प्रग्रामफोर जायो बेनि थाखाय आं प्रग्राम लायैनि थाखायनो आं जेबो प्रेक्टिसबो थानाय जायाखै माने सोरबा हांख्रायोब्ला बेफोरबायदि फंबायखौ आं जेबो एक्सेप्ट खालामसा माने खालामगोन उनावहाय माने एसे उनाव खालामगोन आरो थेवबो दान नङा आरो
फंबाया बुंदों जे दा समाव जाखिनि लाइट पारफरमेन्स खायसे खायसेफोराव बैसागु बोथोरखौ सोमोन्दो लानानै प्रग्रामफोर बानायो बे प्रग्राम बानायनायाव दासान्दि नैबे समाव बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाथ'वा नाथायबा बिथाङा प्रिपेयार जाबाय दं होननानै बाथ्राखौ फोरमायथिदों फंबाय बे समाव जोंनो दान्दिसे समखौ बड'लेण्ड बुब्लिनो होबाय जोबोदनो साबायखर गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।